दै फाग्ला मा जादों नोंहालाय? दै लाबोलायाखै दै गांदां। लाङा आङो नोंहा खावना लोंफैनो आखाइ गैया? इसरा नों लाबोदोब्रा सिख्ला मानसिफोर होफैनाया गोदै जायो। लां दै गांमारदों आदाया? 아하, 아다. 강하게 맞추브라, 강동. 아단 라이더. 아단 라이더, 아다. 아다, 아다. Nơi ada दैया? 아이, 아뭐 खालामनाय जाखोलै बेलाय? र' नों बे फार्स्ट राउन्डआवसो देरहाबाय र' सेकेन्ड राउन्डआवसो नायगोन आङो। साला मा सिस्टेमनि हिनजावलै बेलाय?